खनसे फिन बरायहरना थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै आं मोनसे टपिक लाना फैदो नोंथांमोना ससे भिडिअखौ नायना लादो। भिडिअखौ नायना बोरै मोनखो लोगोफोर निश्चय भिडिअखौ नायनानै एसे गोसोआव रागा जोंखाना फैदों जानांगौ लोगोसे एसे गोसोआव माने दुखु मोननाय एबा एसे लासिंसिं मोनदों जानो हागौ आरो जेनेबा अडियन्सफोरनि सायाव माने एसे फोरमायनाय जादों लोगोफोर आं बेखौनो बुङो कि जोङो गासैबो इयुन थासारि गथ'फोरखौ मोजाङै बानायनोब्ला जों इयुन थासारि गथ'फोरखौ मोजां बानायनोब्ला बेफोरबायदि न' सिंफ्राव रुमाव थानानै जोंनि बे एसे गोजौ थाखोनि गेदेर थाखोनि गथ'फोरा 15-16-17 बोसोरनि गथ'फोरा बेफोरबायदि मबाइल फ्रन्ट केमेराखौ अन खालामनानै रुम सिङाव माने बेफोरबायदि माने गाज्रि भिडिअ बानायनो नाङा आरो मानो होनोब्ला बिराद लासिंसिं जायो गेदेर उन्दैनि बिदा फंबायनि बिगुमै बिबोनांनि बिदा बिबाजैनि बिमा बिफानि बिबथैफोरनि गासैबो जोंनि बर' समाजावनो सोमोन्दो थाखानाय बायदियै माने आनलिगेल माने भिडिअ बानायनानै हगारनायनि थाखाय नुयोब्ला लासिंसिं मोनो आरो लोगोफोर बेखौनो बुंदो कि बेफोरबायदिफोरखौ माने सोर बबे गामि जायगानि बा मा गामिनि बेफोरबायदि माने हारसिङै सेक्स भिडिअ नायनानै हारसिङै बेफोरबायदि रुमाव माने मबाइल फनखौ अन खालामनानै बिसिनायाव जिरायनानै निजेनि प्राइभेट पार्टखौ हमनानै भिडिअ बानायनाया बिराद आनलिगेल जायो आरो मानो होनोब्ला जोंल' भिडिअखौ नुवाखै लोगोफोर बे भिडिअनि मोखांखौ खोबथेना होदो दै बे माने बर' सिख्लायानो आरोना लोगोफोर नामखौबो दामना होदो माने नामखौ मेनसन खालामना होयोब्ला एसे लासिंसिं जायो आरो बिनिखायनो आङो माने मोखांखौ खोबथेना होदो आरो मोनसे भिडिअ दं बे आरो बेयावनो सरजाबना होगोन नोंथांनो भिडिअखौ नायलांबानो जाबाय भिडिअखौ नुनानै बोरै मोनखो लोगोफोर एकदम माने आन्डार पेन्टजों बा हाफ पेन्टजों मोसानानै एकदम नारि जिङाव टेटु थालायनानै बेफोरबायदि किबु समाव मोसानानै माने भिउ लानो नागिरनाय फल'वार लानो नागिरनाय आजिखालि फेसबुकआव बिराद अफार जानो थांबाय आरो बिनिखायनो माने इयुन थासारिखौ माने जों मोजां खालामनोब्ला आजिखालिथ' लेखा फरा सिक्खाफोरावथ' जेबो गैखाला ना मास्टार डिग्री होसोनांगौ ना नार्स क्रस लानांगौ ना जिखुनु बिबिएननियाव माने जब खालामनो नागिरनांगौ बेफोर माने जोंनि बर' सिख्लाफोरनाव माने एसेबो गैला गुबुन हारिजों हाबा जानाय भाइराल जानाय बरनाम जानाय फेसबुकआव माबायदि गाज्रि भिडिअ हगारनांगौ मानांगौ बेफोर माने जोंनि बर' सिख्लाफोरनि माने खर' दिमागावनो बिराद हाबना दं आरो साफा सानैफोरा आं गासैखौबो बुङाखै दै साफा सानैफोरा नों माने साफा सानैफोरानो माने बिराद गाज्रि भिडिअ बानायनानै माने भाइरेल खालामनानै माने मोजां मानसिखौबो माने गाज्रि खालामफाबाय थाग्रा जादों आरो लोगोसेयै हजोंहाय फारसे जोंहा बिहामजोफोरा साफा सानै हाबा जानायफोरानो बिराद गाज्रि भिडिअ बानायनायबो जादों आरो बेनिखायनो जोङो माने इयुन थासारि जोलैफोरखौ मोजां खालामनोब्ला बेफोरबायदि भिडिअफोरखौ माने जाहाथे माने गाज्रि भिडिअखौ माने गावनि प्राइभेट पार्टफोरखौ बा गावनि सेक्स डान्सफोरखौ मोसानानै ससियेल मिडियाआव माने पाब्लिश खालामनो हानायानो जोंनि थाखाय बिराद गोरोन्थि आरो इयुननि थाखोनि गथ'फोरखौ जोङो मोजाङै खालामनो हानाय नङा आरो बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानो कि बे नानिया बबे गामिनि बेनि मुंखौबो आं खोन्था मेनसन खालामनो हादों लोगोफोर बांसिनानो फेसबुकआव नुदों जानांगौ बे गथ'खौ बे माने नानिखौ माने सोरनिबा गामियाव दङब्ला बिमा बिफा बिदा बिनानावफोरानि थाखाय बिराद आनलिगेल मान सनमान जाति बंख'नि मान सनमान थांजोब्बाय नालाय बेखौ माने हायोब्ला एसे माने सोबाथिं सोबाथा खालामनानैसो सोमजाना दोननांगौ आरो दिनैसो मोनसे भिडिअ भाइरेल खालामबाय इसनिसिम भिउ फैबाय इसनि फल'वार फैबाय इसनि स्टार फैबाय बेयो माने बिसोरना मान सनमानदो माने जेबो खोन्था गैया बेफोरो माने बेफोरखौ माने लुबैनानै माने गावनि मान सनमानखौ ससियेल मिडियाआव पाब्लिश खालामनानै माने भाइरेल खालामनायाबो माने आजिखालिनि दिनाव माने बिराद नामुमकिन आरो जाथावा बिराद आनलिगेल जायो आरो बेफोरबायदि माने जानजियाव टेटु थालायनाय गोदोनायाव टेटु थालायनाय गन्थं नाखि गानलायनानै माने गावखौनो करियान स्टाइलनि खालामनानै माने बिदि भिडिअ खालामोब्ला माने एकदम समाजनि थाखाय माने बिराद गाइडलाइन दं आरो लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसिगोन आंनि चेनेलखौ सोरबा नुसनबायदोबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे सोरबा साबस्क्राइब खालामनानै दङब्ला जेबो नङा लोगोफोर हायोब्ला भिडिअखौ लाइक खालामना हो शेयार खालामलायनानै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थां माने लाइकखौनो खालाय आरो बिराद माने लासिंसिं मोनलायलाङो आरो माने बिदि माने लाइकफोर खालायाबा माने भिडिअ बानो माने जेबो नटिफिक माने एसे माने मटिभेट मोननो नागिरा आरो लोगोफोर दिन भिडिअखौ एसे फोजोबजासिगोन लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।